थांनाय गोलाव बोसोराव कक्राझार ओनसोलाव माबोरै थासारिमोन आरो दिनैनि थासारिया माबोरै जाखो? थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि उननिफ्राय जाबायदि बिटिसि एबा कक्राझार ओनसोलाव गोजोन आरो जौगानाय थासारिया फैबाय बेखौ जों मानिनांगोन। नंगौ, बे बाथ्राखौ जोंनिफ्राय बुंथिनाय जायाखै, बे बाथ्राखौ बुंदों हादोरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। बे समाव बुंनांगोन दि नरेन्द्र मदि बिथाङा रायजोआव साननैनि हाबाफारि लानानै गोबां जौगाथाय मावबिथांखिखौ बेखेवना होफैनो थाखाय बे समाव बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे मैयासो कक्राझार जिल्लायाव एबा कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय जा ग्रीन फिल्ड, बे ग्रीन फिल्डआव बाहागो लाहैनो गोनांमोन। नाथाय बे समाव दुखु गोनां बाथ्रा होनना बुंनांगोन दि बोथोरनि गाज्रिनि थाखाय बे समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मैया कक्राझारनि जा ग्रीन फिल्ड, बे ग्रीन फिल्डआव बाहागो लानो हायासै। थेवब्लाबो गुवाहाटीनिफ्राय भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों एबा भिडिअनि गेजेरजों गोबां मानि जा बेखेवनो गोनांथि दंमोन बेखौ बेखेवना होनायजों लोगोसे गोबां मानि बाथ्रा बुंथिदों। लोगोसे थासारिखौ मैखोम भाबै बाथ्रा बुंदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। थांनाय 10 बोसोर सिगां माबोरैहाय जोंनि बिटिसि एबा कक्राझार ओनसोलावमोन, जेराव गोबां बमा बारुद बेरनायल' खोनायोमोन कक्राझार ओनसोलाव होननानै बाथ्रा बुंदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। लोगोसे थांनाय 10 बोसोराव जाबायदि कक्राझार ओनसोल एबा बिटिसि ओनसोलाव गोबां जिउ खोमानो गोनां जादोंमोन, गोबां बमा बारुद बेरनायल' खोनायोमोन, नाथाय आथिखालाव जा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जाबायदि बेफोरबायदिनिफ्राय अराय उदां जानो हाबाय बिटिसिनि रायजो राजाफोरा बे समाव बाथ्रा बुंथिदों। गोजोन आरो जौगानाय आरो खौसेथिया दिनै बारबाय बिटिसि ओनसोलाव होननानै बाथ्रा बुंथिदों। बेजों लोगोसे आरो जा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जाबायदि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बेनि दफाफोरखौ मावफुंगासिनो आरो फैबाय थानाय समाव 100% मावफुंगोननिबो बाथ्रा बुंथिदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। कोकराझार सहित इस पूरे क्षेत्र ने बीते दशकों में बहुत कुछ सहा था, बहुत कुछ खोया था। हमने वो मुश्किल समय देखा है जब इन पहाड़ियों में बम बंदूक की ही गूंज सुनाई देती थी। लेकिन आज ये तस्वीर बदल रही है। आज ये पहाड़ियां खाम की थाप और सिफुंग की मधुर धुनों से गूंज रही है। आज बोडोलैंड शांति और विकास की राह पर चल पड़ा है। आज असम शांति और विकास का नया अध्याय लिख रहा है। 2020 के समझौते के तहत हमने जो भी वादे किए थे वो एक के बाद एक तेज गति से लगातार मेहनत करके पूरे किए जा रहे हैं। बोडो भाषा को एसोसिएट ऑफिशियल लैंग्वेज का दर्जा दिया गया है। बोडोलैंड के लिए 1500 करोड़ रुपए का विशेष विकास पैकेज दिया गया। आज कोकराझार में मेडिकल कॉलेज चल रहा है और तमुलपुर में मेडिकल कॉलेज बन रहा है। यहां नए ब्रिज बन रहे हैं। आज हथियार छोड़ने वाले असम के करीब 10,000 नौजवानों को मुख्य धारा से जोड़कर आगे बढ़ाया जा रहा है। वो सब माताएं हमें आशीर्वाद दे रही हैं जिनके बेटे आज घर वापस लौटे हैं, खुशहाली में अपने परिवार के साथ जिंदगी जी रहे हैं।